नि सिङाव थानाय रानिफुर गामि आङो बिपिएफनि दा जेनेबा दा गोदान बदि खालामनायनि माने एसिस्टेन्ट सेक्रेटारि मुङै आंखौ थिसनदोंमोन। ओमफ्राय आं दा सारनि माखासे मोजां खामानि मावनाय आरो सारा इयुननि थाखाय खामानि मावनायखौ मोजां मोननानै बेलायाव आं दिनैहाय जयेन जाबोनाय जाबाय। पार्टी हिसाबै जों गोदो बिपिएफनि सोद्रोमामोन। दिनै जोङो भबिष्यत जोंनि दानि थासारि जोंनि जिथु जा केन्डिडेट सारमोनखौ नायनानै जोङो सारनि दा बर्तमाननि रायजोआरि अनसुंथाइ बेबादि नुनानै आरो उनावबो बिथाङा मोजां रोखोम रायजो राजाखौ नायगोन अनगोन बे जोङो आसा जानानै दिनै उत्तर दार्जिलिंआवनिफ्राय जोङो साब्रै सोद्रोमा महरै इउपिपिएल आफादाव जों जयेन जाफैनाय जाबाय।